बेफोरखौ नांथ'वा जोंनो जों जास्ट पियास लादो ओमफ्राय फानलु लादो लोगोफोर नै लोगोफोर दिमाकुसि बाजारा बोरै जायो गाइस स' आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय दिनै मानो अमा दानदो मानो मा खरस खालामदो जानो हागौ नोंसोरो स' दिनै जोङो आरो ग्रासलेण्ड थांलायसिगोन आङो लोगोफोरदो स' आं खनसे सिगां मोनसे भिडिअ आं होखांखाबाय ग्रासलेण्डनि स' दिनै आरो लोगोफोरा लिंलायबाय स' चल' दिनैबो नायलायदो आरो बाहाय शर्ट्स ना मा होनो लोगोफोर नै लोगोफोरा फैबाय ओमफ्राय नायसांमोननिफ्राय बाखिया थांजोबबाय स' लोगोफोर आं दाखिसिगोन Oh my god, tamaan pada logofor. Lama ya, obok gaya nih. Guys, जों फाइनाली सफैबाय बगामाति सफैबाय नै माने आं फार्स्टआव आं बुंदोंमोन भिडिअआव ग्रासलेण्ड थांगोन होनना बुंदोंमोन स' ग्रासलेण्डआव माने जागाया सिगां मोनसे भिडिअ नुखाबाय जानो हागौ नोंसोर ओमफ्राय मियाबो बिराद अखा हाखादो स' लामायाथ' मोजां नङा बेयाव स' बेनिखायनो जोङो डाइरेक्ट बगामाति फैबाय स' लोगोफोरा नै इयाव दङ स' नायदो लोगोफोर भिउखौ ग्रासलेण्डआव आं सिगाङावबो थांखांबाय स' बेनिखायनो बगामातिखौनो फायस्राबाय आरोना लोगोफोर नै दै दोंसाबो एसां मानसि गैया दा ओइयाव गंनै गारि नुदों आं बिसोर पिकनिक जाफाय दं गंथामसो दङ गारि बेयाव दङ ओमफ्राय बिथिं दायखिसिगोन आं लोगोफोर स' नै बिथिं माने न' हारि बनना दोनदो बेयाव थाजायो बिदि सिस्टेम आरो भाराफोर थाजायो बेयाव टेन्टफोर बहायना दोनदों लोगोफोर ओमफ्राय बटफोरा बेयाव दङ स' बारनो गोनां मिथिला बारनो होबालाय गाखोगौमोन लोगोफोर नै हाजोफोरखौ नाय लोगोफोर बरियाखा आदा रोजाबदो रोजाबदो ओइ भाइ रोजाब रोजाबनोबा बावगोन ने माइक्र'फनाव दङ लोगोफोर औवा थानाय नागिरदों औवा थानाय मोनगोन ना मोनलाथाय ओइलाय बे औवा नंगौ नङा बिलाय ओइदि औवा दंमोनलै नै बाहाय गोजौ गोजौसो नामा ना औवा नङा बिलाय गाइस औवा नामायनो फैदो अमा सावनो थाखाय औवानि आंखाल फाइनालि बहुत रिस्कि नै हाजो गोजौआव आङो औवा नङा बे बुस्थुआ औवालाय नङा स' लांफैबाय नै बहुत गोजौआव आङो ओमफ्राय नै बुस्थुखौ लाबाय नै लोगोफोर अमा सावनो थाखाय बेखिनि खस्थ' खालामनांदो ज' नायलांदो लोगोफोर Ey, गोलैसिगौमोन बिराद नै माने बेबायदि दै गोलैबोदों आरो ना गोजौनिफ्राय थ' बेयाव आं फिस्लायबायमोन ओमफ्राय आंनि लोगोफोरा एवनेबाय थादों
guys, lalu baik menicikan. Oma sama menicikan Oma. Berian nih, masih sini juga ke sini. Enak nih. Orjong betor ke dangga sini, sawah sini, beria nih. Jadi lain bayi, yaudun bayi nih beria. Aku mau jangan bayi nih. Nih, ngeper nih. जों जेब्ला फैदोंमोन अब्लानोखि एसां मानसि गैयामोन थ' दायो बहुत गारि फैबाय नै मानसिया बिदिनिफ्राय सानजौला फैबाय लोगोफोर नै बिराद ग्रिन एकदम नायनो समायना बोरैया जाखादों आरोना जायगाफोरानो थ' लोगोफोरा बनायबाय थादों ओमफ्राय आं दसे ओरैनो हारसिं बेरायनो फैदों आरोना जोंनि नैबे गासिबो माने बेयाव बांसिन दंफाङा मा दं मिथिबायना बगामाथियाव नोंसोर बहुतआनो फैबाय थ' आं जाय फैयाखै आं खिथागोन आरो नै बांसिन बेयाव माने बैग्रि दंफां नुनो मोनो आरोना बेयाव बिथिं थाङो बिथिंनो बैग्रि दंफां गोजा guys जोंनिया नै बिथाङा दा सिफुं दामनांसिगोन ओमफ्राय डेम' खिसिगोनलाय दायो बोरियानो फुलबो जांबाय खोनासंहैसै ना मा होनो लोगोफोर थ' जाखां लोंखां जागोन बेफोरो लोगोफोर नै भिउखौ नायनो हागोन एसे हाजो गोजा नै फुरा सोरगिदिं हाजो गोजा ओमफ्राय बैथिं राफ्टिं खालामो बैथिं न'सो दङ बैथिं टेन्टबो दङ थाजायोबो बेयाव थाजांबा बुकिं खालामना थाजायो आरोना नाय ना लोगोफोर नै भिउफोरखौ नाय वाव लोगोफोर फाइनालि सफैबाय नै वाव लोगोफोर बिराद स्पिडआव थांखादों नै बिराद स्पिडआव थांखादों नै दैया गाइस दुगैदों बगामाथियाव नाय लोगोफोर नाय Oh guys, जोङो माने एसे आफांथि थांदोंमोन माने दैया बिराद दाहार आरोना ओमफ्राय आंहा होख्राव माने माथोआ बाहाय माबाबाय माथोआनो जालायलायला लोगोफोर थ' बिराद दाहार ओमफ्राय नै बेसेबां गोजौ जायो नै लोगोफोर देरबासिम जायो ओमफ्राय आं बेखिनिखौनो सहैला माने फैबाय ओमफ्राय होख्रावनानै सेस माथोआ लोगोफोर दा नै जारला लोगोफोर सरि माथोआ जारला होमबाबो माबा मावनो आरो लोगोफोर एन्जार दुगैबाय एन्जय खालामबाय बोरै नांदो भिडिअखौ लोगोफोर कमेन्ट बुंहरबानो जाबाय कमेन्टआव लिरहरबानो जाबाय थ' नोंसोरनि थाखाय बिदिनो फानि मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आङो बेनि थाखायनो लोगोफोर मा खालामनांगौ साबस्क्राइब खालामना होदोब्रा लोगोफोर बाहाय सापर्ट खालामदो लोगोफोर दा जों नै नोंसोरनि सिगाङाव खोनासंहोनो नागिरदों मोनसे बोरिया मिउजिक स' नै बिथाङा मोनसार बर' बिथांनि नामा स' बिथाङा दायो दामगोन स' खोनासंनोसै ना मा होनो मिस्टेकबो जानो हागौ बेनि थाखाय आङो लोगोफोरनाव निमाहा बिग्रोबाय दै मानो होनबा इसेबां रिहार्सल खालामबाय थानाय जायाखै स' लोगोफोर खोनासंदो
स' लोगोफोर बिराद मोजां नांबाय स' नोंसोरबो कमेन्ट खालामदो बोरै नांदो बिथांनि मुङा मोनसार बर' स' बेहाबो इउटुब चेनेल दङ नोंसोरो चेक खालामनो हागोन आं डिसक्रिपसनाव आं लिंक होनो हागोन आरो बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना साबसक्राइब खालामना हो बिथाङा जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ दासान्दि नोंथांमोना अननानै बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब आरो शेयार लोगोसे कमेन्ट होनो दाबाव थेंक इउ आदा फुकनखौ लोगो मोनदो स' आदा फेमिलि नामा औ फेमिलि ओरैनो माने थाबायनिफ्राय तेजपुरनिबो दोङो बेनिफ्राय दङ मंगलदैनि दङ गुवाहाटिनि दोङो ओरैनो लकडाउनखाय बिसोरबो आदां गोदांखाय बेरायनो फैबाय आरो दा बेयाव फैबाय नोंसोर फैदों नङा होमबा जोंबो फैदों ओरैनो सानडेखाय जमा गासिबो थेंक इउ दे स' लोगोफोर नै आदा फुकनखौ लोगो मोनदो स' लोगो मोनना बिराद गाहाम नांबाय आरो दिनै इउटुब चेनेल दङ बिथाङा औ दोङो अननानै नोंथांमोना साबसक्राइब ओमफ्राय लाइक शेयार खालामना हो बिथाङाबो खुब खस्थ' खालामो बेखौ खावलायबाय नोंथांमोननि गेजेराव दै थेंक इउ बाय जोङो थांसै जोङो नै रेडि जाजोब्बाय फुरा ओंखारलांसै स' बाहाय नायलांदो भिउफोरखौ गाइस जों दा नै ग्रासलेण्ड सहैनो बिथिं ग्रासलेण्ड थांनो नागिरदों बगामाथिनिफ्राय स' बेखायनो जोबदो सानना लोगोफोर भिडिअखौ बाहाय नायलांबावदो ग्रासलेण्डखौ बाइक सिलांसै नामा लोगोफोर थालिर जाबाय लामायाव थालिर थालिर फैबायमोन साइड थालिर ताजा थालिर मोनदों बैसा खाम फैबायमोन ओमफ्राय आदाया बायना होबाय दसे बेरायदो फंबायमोनजों स' गाइस फैयै जों सफैबाय नैबे डेम'क्रेसिनि एयारफिल्ड बियो करामल नङा बांसिन मानसियानो करामल होनना बुङो खिन्थु बे करामल नङा बे डेम'क्रेसिनि एयारफिल्ड स' करामल होनबा बिथिं हाजो नुगौमोन बे नै जोंनि एयारफिल्डसो बियो डेम'क्रेसिनि स' जोङो बहुत बेरायबाय बिदिनो एन्जय खालामबाय बगामाथि ओमफ्राय ग्रासलेण्डथिबा बाहाय खिथिबोबाय आङो स' नोंसोर नुबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे सापर्ट खालामदो ना मा होनो लोगोफोर
आरो भिडिअ आं लाबोबावगोन मोजां भिडिअ लाबोगोन आङो रायन' इक'रिजआव थांगोन ओमफ्राय ट्रि हाउस थांगोन बेफोरनि आं भिडिअखौ लाबोगोन बेनि थाखायनो लोगोफोर साबस्क्राइब खालामना लादो ना मा होनो दिनैनि थाखाय बाय बाय टाटा लाभ इउ